खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ नगावआव सानसेनि गेजेरावनो सा 20 ड्राग्स फालांगिरि हमदों। रायजो सभानि मोननै मासिनि थाखाय बिजेपिआ सा 11 सोद्रोमानि फारिलाइखौ दिल्लीयाव दैथाय हरबाय। सनितपुराव गोबांथार बिबांनि हाथियार आरो गुलि बारुद बोखांदों। लंकायाव आयेन बेरेखा हाथियारजों लोगोसे सासे हमजादों। करीमगन्जआव गावनि असे बिमा बिफाखौनो खास्रि बिस्रि बुथारदों। 2 नं राजा लामायाव फिन आरोबाव हा गिसिखानानै गुवाहाटी बराक हान्था मेलाया थाद'नांदों। सीमा बारसिना हाबफैनो नाजानाय 4 बांलादेशी नोगोरारिफोरखौ हमदों। ट्राकजों सौग्रावनायनि जाहोनाव 5 बलबम भक्तफोरनि जिउ खहा। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। ड्राग्स आरो निसा गोनां मुवा बेसादनि हेंथायै लान्ट्रि अपारेशन सोलिगासिनो थानाय समावनो नगाव पुलिसनि जेआव नांदों सा 27 ड्राग्स फालांगिरि। सानसेनि गेजेरावनो सा 27 ड्राग्स फालांगिरिफोरखौ हमनो हादों नगाव पुलिसआ। शुक्रबार आरो शनिबार खालि नगाव पुलिसआ खाथिमारि आरो हेराफाथियाव एन्टि ड्राग्स अपारेशन खालामनानै सासे आइजोखौ हमनो हादोंमोन आरो जेरा खालामदोंमोन। बै आइजोनि खेंफोरथिनाय बादियैनो नगाव पुलिसआ जिल्लानि गुबुन गुबुन जायगायाव संदाननानै सा 27 ड्राग्स फालांगिरिखौ सानसेनि गेजेरावनो हमनो हायो। रिपर्ट बायदिब्ला नगावनि खाथियाथलि न'2 हयबरगाव इटासालि बायदि ओनसोलाव संदाननानै ड्राग्स माफिया दिलदर हुसेन, सामिर खान, बहारुल इस्लामजों लोगोसे सा 27 गेदेर फिसा ड्राग्स फालांगिरिफोरखौ हमदों। बबेखानि आयेन बेरेखा ड्राग्स फालांगिरिनि अनगायैबो डाकाति आरो सिखाव खावनाय बायदियावबो लोब्बा दंमोन होननानै हमजानाय ड्राग्स फालांगिरिफोरा पुलिसनि जेरायाव सिमान लादों होननानै नगाव जिल्लानि क्राइम ब्रान्चनि एडिशनेल एसपि पार्थ प्रतिम सयखियाया सुलुङाव फोरमायदों। बिजेपिआ आसामाव खुंजानो गोनां मोनबा बिधानसभा बियाबनि उफेरा बिसायख'थि आरो रायजो सभानि मोननै मासिनि बिसायख'थिनि थाखाय थियारि जादों। जानो गोनां उफेरा बिसायख'थिखौ लानानै दिनै बिजेपिनि मोनसे गोनां मेल। बे मेलाव उफेरा बिसायख'थिनि थाखाय बिजाथिखौ थि खालामनो हागौ। मख'नो गोनांदि रायजोनि मोनबा बिधानसभा बियाबनि गेजेराव बङाइगाव आरो सिडली बियाब मित्रदल एजेपि आरो इउपिपिएलनि आखायाव थागोन। गुबुन मोनथाम बियाब बिहाली, सामागुरि आरो धलायाव बिजेपिआ बिजाथि होगोन। बे मोनथाम बियाबनि बिजाथिखौ दिनै बिजेपिआ थि खालामनो हागौ होननानै खौरां मोनदों। बेनि अनगायैबो दिनैनि मेलाव जानो गोनां रायजोनि मोननै रायजो सभा मासिनि बिसायख'थिनि बागै सावरायदों। दिनैनि बे मेलाव बाहागो लादोंमोन रायजोआरि बिजेपिनि आफादगिरि भवेश कलिता, गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, मिरुनि मन्त्रि सर्बानन्द सनवाल, दोलोनि बारग' नेशनेल सेक्रेटारि दिलीप सयकिया, मन्त्रि रन्जित दास, पीयूष हाजरिका, नन्दिता कार्लसा, लेङाइ आफादगिरि नब कुमार दले, आफादारि नेहाथारि रविन्द्र राजु, ओबीसी मोर्चानि आफादगिरि अश्विनी राय सरकार, आइजो मोर्चानि आफादगिरि सपना बानिया आरो गोबांसा। मिथिनो हानाय बायदिब्ला मोननै रायजो सभा मासिनि थाखाय बिजेपिनि सा 11 दाबिदार बिजाथिफोरा आर'जलाइ होदों। बे फारिलाइयाव दङ लकसभा बिसायख'थियाव टिकेट दानजानाय सानै एमपि रामेश्वर तेली आरो राजदीप रय, जरहाट लकसभायाव जेन्नाय बिजाथि तपन कुमार गगৈ। बेनि अनगायैबो रेखा रानी दास बर', रूपम गोस्वामी, आकाश भट्ट राय, विजय कुमार गुप्ता, डक्टर प्रदीप टाकुरिया, अनुप सिंह राजपुरोहित, मानस प्रतिम डेका, मिशन रन्जन दासमोनाबो टिकेटनि थाखाय आर'जलाइ होदों। टिकेटनि थाखाय आर'जलाइ होनाय बिजाथिफोरनि मुंखौ रायजोआरि बिजेपिआ दिल्लीयाव हरगोन आरो दिल्लीनिफ्राय बिजाथिनि मुङा थि जानानै फैगोन।
बेनि गेजेरावनो मिरुनि केबिनेट मन्त्रि सर्बानन्द सनवालनो गावनि मासि एंगारनानै होनाय रामेश्वरी तेलिया टिकेट मोनगोना रोखा जानो हागौ होननानैबो खौरां मोनदों। रायजोआव फिन गोबांथार बिबांनि हाथियार आरो गुलि बारुद बोखांनो हादों। मिथिनो हानाय बायदिब्ला आसाम पुलिसा दिनै फुङाव सनितपुर जिल्लानि ढेकियाजुलि पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय बिलासिगुरि बातासिपुर गामियाव सिग्रोमनानै गोबांथार बिबांनि गुलि बारुदखौ बोखांनो हादों। बबेखानि पुलिसा थरबा चाइनिज ग्रेनेड, थरबा हेन्डमेड ग्रेनेड, गंसे पिस्तल, गंसे रिभल्भार, मोनबा डिटनेटरफोरखौ बोखांनो हादों होननानै आसामनि DGP सिंआ ससियेल मिडिया एक्सआव फोरमायदों आरो सावगारिबो शेयार खालामदों। पुलिसा बोखांनो हानाय हाथियार आरो बमाफोरा मोनसे समनि नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्ड सुंद'यै NDFB-निमोन होननानैबो DGPआ बुंदों। पुलिसा फोरमायनाय बादिब्ला बै समनि NDFB-नि सोद्रोमा लाइजाव उर्फे लालनि न'नि गय बागाननिफ्राय बोखांनो हादों हाथियार आरो थर-10 ग्रेनेडखौ। लंकानि खाखियाव आयेन बेरेखा हाथियारजों लोगोसे सासे सुबुंखौ हमनो हादों। खाखि पुलिसा हमदों हाथियारजों लोगोसे सासे सुबुंखौ। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला रबिबारखालि बेलासियाव मोनसे स्रोद सुलुंखौ बिथा खालामनानै खाखि पुलिसा सिग्रोमनायाव रामपुरनिफ्राय आयेन बेरेखा हाथियारजों लोगोसे सासे सुबुंखौ हमनो हायो। हाथियारजों लोगोसे हमजानाय सुबुंखौ जमीरुद्दीन होननानै पुलिसा सिनायथि होदों। हाथियार स्मागलिं खालामनानै हमजानाय जमीरुद्दीनआ दक्षिण देवस्थाननि मौजादार। रिपर्ट बायदिब्ला जमीरुद्दीननिफ्राय पुलिसा गंसे 7.65 mm पिस्तल आरो थर-2 गोगो गुलिखौ बोखांनो हादों। पिस्तल आरो गोगो गुलिनि अनगायैबो पुलिसा माखासे अजद गोनां मुवा बेसादफोरखौ बोखांनो हादों होननानैबो पुलिसा फोरमायदों। नीलम-बाजार पुलिस थानानि सिङाव थानाय ब्रह्मन सासन गामियाव रबिबारखालि सासे सुबुङा गावनि असे बिमा-बिफाखौनो खारस्रि-बिरस्रि बुथारनाय जाथाया ओनसोलनाङैनो दुंहाव थासारि सोमजिहोदों। बे गिख्रंथाव जाथायाव दायनिगिरि आब्दुल हालिमा बुथारखांनानै खारखोमानायनि सिगां कुराननि माखासे श्लकफोरखौ फरायनानै समाजारि बिजोङाव हगारनाय जाथाया सोराङाव फैदों। सुलुंनिफ्राय मोनथिनो मोननाय बादिब्ला आब्दुल हालिमा खाबु लानानै न'आव हाबनानै गावनि असे 75 बोसोर बैसोनि बिफा आब्दुल सालेमनि सायाव हरखाबै गोबौ हाथियारजों गाग्लोबनायखौ नुनानै बिमा बदरुन निसाया बादा होनायाव आरो बिनि सायावबो गाग्लोबदोंमोन, जायनि जाहोनाव बिमा आरो बिफा सानैबो जायगायावनो जिउ गोमानो गोनां जादोंमोन। बे जाथायनि खौरांखौ मोननायनि उनाव जाथायसालियाव नीलम्बर बाजार पुलिसा हरखाबै नुजाथि होयो आरो सानैनिबो सहखौ पस्टमर्टेम आनजाद खालामनो करिमगन्ज सिभिल हस्पिटालसिम दैथायहरनाय जायो। बबेखानि जायगानि सुबुंफोरा आब्दुल हालिमखौ गोसोआरि बेमारजों गोग्लैसोनाय होननानै फोरमायथिनाय जादों। बबेखानि पुलिसा दायनिगिरि आब्दुल हालिमखौ करिमगन्ज ओनसोलनिफ्राय ग्रेप्तार खालामनाय जायो आरो बिनि गोबौ हाथियारखौबो जब्द खालामनाय जायो। भारत बांलादेश सीमाजों लोगोसेनो मेघालयनि जयन्तिया हिल्स जिल्लानि कुलियां ओनसोलाव थानाय बराक गुवाहाटी हान्थामेला खालामग्रा 6 नं राजा लामायाव फिन आरोबाव हा गिसिखानायखौ नुनो मोनदों। बेबायदि एखे जाब्रबथाया थांनाय हप्तानि मंगलबार खालिबो जादोंमोन, जायनि जाहोनाव आरो दिनै नैथि खेब हा गिसिखानाया सोमजिबावो। थाद'नाय गैयाजासे लान्थ्रै अखा हानायनि थाखाय फुंनि समाव हाजोनि हा आरो गिदिर अन्थाइफ्रा गिसिखानानै राजा लामायाव गोग्लैदोंमोन आरो हान्था मेलाखौ आबुङै राहा गोथे खालामनानै दोनदोंमोन। बेबायदि हरखाबै हा गिसिखानायनि जाहोनाव गोबां गारि मटरफोरा लामा ससेयावनो नांथानानै थानांदों, जायनि जाहोनाव सुबुंफोरनि गोसोआव गिखांनाय सोमजिहोदोंमोन। बबेखानि मेघालय खुंथाया लामाखौ फोसाबनानै हान्थामेला खालामग्रा सुबुंफोरनो थाबैनो खाबु गोनां खालामनो थाखाय गोख्रोङैनो खामानि मावनायखौ नुनो मोनदों। करिमगन्ज जिल्लानि भारत बांलादेश सीमाजों बारसिनानै भारतआव हाबफैनो नागिरनाय 4 बांलादेशी नोगोरारिफोरखौ आसाम पुलिसा ग्रेप्तार खालामनो मोनदों। ग्रेप्तार खालामनाय नोगोरारिफोरखौ मतिउर शेख, मसियार मुल्ला, धानिया मुल्ला आरो रिता मुल्ला होननानै सिनायथिनो हादों।
क'क्राझार जिल्लायाव दिनै फुंनि समाव गंसे मन्दिर मोखांनि लामायाव RJ 10GC0217 नम्बरनि गंसे ट्राकआ हरखाबै सौग्राव फैनायनि जाहोनाव दुखुनांथावै साबा बलबमनि भक्तफोरा जिउ खहा जानायजों लोगोसेनो सासेया गोब्राब जोखोम जायो। बे दुखुनांथाव जाथाया कसुगाव ओनसोलाव थानाय महामाया मन्दिरनि साखाथियावनो जादोंमोन, जेराव बलबम जात्रायाव बाहागो लानाय भक्तफोरखौ गंसे ट्राकआ गोख्रोङैनो फैनानै सौग्रावफैदोंमोन। क'क्राझार जिल्लानि SP पुष्पराज सिंहआ जाथायनि सायाव फोरमायनानै होदों दि बे जाब्रबथायाव साब्रै सुबुंफ्रा जायगायावनो जिउ खहा जादोंमोन आरो गुबुन सासे सुबुंखौ गोब्राब हालोदाव देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जादोंमोन। जिउ गोमानाय सुबुंफोरखौ गसाइगावनि 1 नं हाथिगर गामिनि सुख्रा कान्त राय 20 बोसोर, जय राय 11 बोसोर, बप्पी घोष 21 बोसोर आरो बासुदेव राय 22 बोसोर होननानै सिनायथिनाय जादों। नवजित घोष 26 बोसोर आरो बिनय राय 22 बोसोर सानैखौ गोब्राब थासारियाव कसुगाव देहा फाहामसालियाव लानानै थांनाय जादोंमोनब्लाबो गोब्राबै जोखोम जानायनि जाहोनाव दुखुनांथावै नवजित घोषआ जिउ गोमादोंमोन। पुलिसआ बे जाथायाव सोमोन्दो थानाय ट्राकनि ड्राइभारखौ ग्रेप्तार खालामनाय जाबाय होननानै मिथिहोदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।